खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट चेनेलाव बरायना लाबाय आं दिनै नोंथांमोननो माखासे आपडेट भिडिअ लाना फैदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै नोंथांमोनाबो मिथिनानै लाबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोर थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमना मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटफोर खोन्थालांगोन नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों आरो नोंथांमोना भिडिअ क्लिप्सफोरबो नुनानै मोनगोन नोंसोरो आरो बुजिनानै मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय बिनिफ्राय आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो गासैनावबो जायफोरा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो जायफ्रा फेसबुक पेजाव नायदों नोंथांमोना फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबायदिनो माखासे गोदान आपडेटफोर हगारोब्ला नोंथांमोना नटिफिकेसन मोननाय बायदि अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो भिडिअखौ फारसेनिफ्राय आपडेटखौ होलांबाय थानोसै नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय मैयासो जालांनाय बे जाथाया थांनाय 4 नभेम्बरनि 2025 मायथाइनि बेलासिनि 4 रिंगायाव बे जाथाया जादों छत्तीसगढ़नि बिलासपुर होननाय जायगानि खाथियाव गंसे दावबायारि मेमु रेलगारिया गंसे गसंनाय मालगारिजों सौग्रावो होननानै खौरांनिफ्राय मोननाय जादों बेलासिनि 4 रिंगायाव बे जाथाया जादों होननानै फोरमायदों थांनाय 4 नभेम्बर मैयासो जादों दे बे जाथाया थांनाय 4 नभेम्बराव आरो बेलासिनि 4 रिंगायाव बे जाथाया जादों होननानै खौरांनिफ्राय मोननाय जादों बेनिफ्राय बे जाब्रबथायाव खमैबो 8 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरांनिफ्राय मोननाय जादों बेनिफ्राय गासै जखम जानाय सुबुंफोरा बेयाव फिक्स जायाखै दै बेयाव एक्जेक्टलि बुंनो हाया खायफाया रिपर्टारफोरा बुंदों बेफोरबायदिनो 14 जन जादों बेफोरबायदिनो खायफाया 20 जन जादों होननानै बुंदों बेयाव बुंबावदों दि थैनाय सुबुंनि न'खरनो 10 लाख रां होनाय जागोन होननानै आरो गोब्राब जखम जानाय सुबुंनि थाखाय 5 लाख रां होगोन होननानै आरो फिसा जखम जानायनि थाखाय 1 लाख रां होगोन होननानै बुंदों फोसावनानै होदों खौराङाव दा नोंथांमोना नैबे आपडेटखौ मोनबाय जानो हागौ आं नोंथांमोननो आरो भिडिअ क्लिप्सखौ होनानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दा गोबां माने ससियेल मिडियायाव बिनिल' फैगासिनो दं दै बेखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आपडेट हिसाबै बेखौ आं नोंथांमोननो होनानै होबाय नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा मिथियामोन मिथिबाय जानो हागौ अके लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेनो बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना दासिमबो फल' खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामाखै चेनेल आरो फेसबुक पेजखौ नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि माखासे आपडेट भिडिअफोर नोंथांमोना गोनां मोनबाय थानो हागोन नायलांबानो जाबाय आं भिडिअ क्लिप्सखौ होलांबाय थानि नोंथांमोना फारसेनिफ्राय नायनानै मिथिनानै लाबानो जाबाय ये गेवरा ट्रेन है।